आच्छा लोगोफोर दिनैहाय बिराद गोबावनि उनाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आं बिराद गोबाव जाबायमोन माने भिडिअ लाबोया गिबियावनो बयखौबो बरायनाय थाग्रोबाय आंनि गोदोसोनानै थानाय चेनेलनि गेजेरजों आरो ओमफ्राय बिराद गोबावनि उनाव दिनै मोनसे भिडिअ लाबोदों नोंथांमोना नायलांदो आरो आं दा दंफैयो ओरैबायदि नेचार भिउ माने नेचार बिउटि जायगायाव दंफैयो आरो ओरैबायदि समायनाखा नायनो हागोन आरो नै बरिया नोंथांमोना दसे उनाव खिथागासिनो आङो देन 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 नायनो हागोन वाव मा बुस्थु बेलाय भिडिअ थांबाथाय आं ओरैहाय आयौ ग्रिनलेण्ड ग्रिन जोब आरो ग्रिन ग्रिन नुजोबखायो नोंथांमोना सोरबा सोरबा जायगाखौ नुनानै मिथिबाय जानो हाखागौ माने बेयो सालाकाथि एनटिपिसिनि आरो वाटार रिजार्भर ना बोरैबा होनो आरो माबानि सखा होनबा मानसिफ्रा बयबो मिथियो ओरैबायदि समायना प्लेसाव दंफैयो आं नै नायनो हागोन बरिया जायगा ना आयौ माने ओरैबायदि बोथोरजों माजों मेचिं जानानै दं बे जायगाया बिराद बुंनोनो नांला आरो गोसोफोरखौ बिराद सान्थि मोनखायो नोंथांमोननो ओरै एसे देखायनोसै आं नायलांबाय थाबानो जाबाय दिनैसो बिराद गोबावनि उनाव भिडिअ लाबोनाय ना मुदानो फैया माने भिडिअखौ लाबोगौ नेटवार्कनि प्रब्लेमनि थाखायनो लाबोनाय जाया जोंनियाव बिराद नेटानो नाङा माने भिडिअखौ मोनसे हगारनांगौबाथाय सानसे नांगौ ओरैबा ओरै नेट नागिरबाय थानांगौ आरो दिनैहाय बेखौनो गोसोखांनानै लाबोबाय ओमफ्राय आंनि फेमिलिफ्रा बयबो बावगारजोबनानै दं नामा ओरै सासे मेथाइ जागासिनो लोगोआ जानायावबाथाय बिराद फाग्लाखा बियो ओइ नुजायानो केमेरायाव बिराद लाजियो बियो ओरैहाय दं आरो बिराद गिदिर गिदिर पाइपजों फैयो बेजोंबा बिराद बुस्थु दै गबोयो ओमफ्राय बे कम्पानिनि माबा गबोयो आरो मैला बे बुस्थुजों बाव गारो बेखौनो फिल्टार खालामो बेखौनो बोलांफिनो माय गड नोंथांमोननो देखायगासिनो आङो दायो नै बेफोरनो आरो भिउआ ओरैबायदि मोजां जानानै दं ससमा गोसोम हमलायबावबाय ओरैहाय नाय आयौ मोजां जोबलै भिउआ आयौ आयौ सयथिनोबो नै माने नोंथांमोनहाथ' नुखाबाय मेरला मानसि फैयो बाव नैबेजोंबो नै भिउआबो जों दै गगासिनो र' आं देखायनो नोंसिनो मा साइज गबोयो बेयाव मा गबोयो नोंथांमोना नुगोन आरो सोरनियाबा नुवाखै जानो हागौ आरो नुखांबायबो जानो हागौ दिनै नोंथांमोना देखायथारसै आरो आं इल' इला देखायग्राखा नैबेयो पिएन बड'आ इल' इला देखायनायावसो दंजोबो आरो र' थांगासिनो ओइ खनाजोंसो गगासिनो दैया ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बयबो सापर्ट होफिनदो आंखौ भिडिअआ गोबावजोंसो लाबोनाय जायो ओमफ्राय एसे थाब थाब लाबोनो नाजागोन आरो ट्राइ खालामगोन नेटवार्क मेन प्रब्लेम बेनि थाखायनो आं बायो आरो भिडिअखौ इडिट खालामसै बिराद खस्थ' भिडिअ बानायसै ओमफ्राय बिनि सायाव मा होनो माबायानो गैया आरो नेटवार्कनि थाखायनो बिराद प्रब्लेम जायो भिडिअ हगारनो मानो नै बैजों हगारसिनो आरो दैया नै बेजों फुरा देखायनांगौ नै नाय Oh my god, this is the view point. Wow, awesome. Wow. Sexy नुखायो, looking good. ओरैबायदि place आयौ. ओमफ्राय नै ओरैहाय नायदो बालाबारि बायदि बुरिया मोजां नुयो आरो. है भिउफ्रा बेफोरसोब्रा बबे खनायाव थाखुमानानै दं. सालाकाथि एनटिपिसि बेनो ओरैबायदि समायना जायगाया बारे दैज्लां बोथोराव समायनासिन जायो मेसेंफ्राव रानखाव जायोना एरसोलायबाय आरो ओमफ्राय बै बिबारफोरा देन्जार साइज नुगौमोनलाय नै लोगोफोर बाव माबा दं थब्ल' बिफांफोर दंमोन आरो गिदिंजोबनानैथ' देखायनो हाला बिराद एरिया गुवार नोंथांमोना नुहुरजोबखाबाय ओरै मा दं एल' एला ओरैहाय नायदो बाव माय गड मा दं नायदो नै देखायहरगासिनो आङो नै बिथिं मा दं नायदो ओरै हाजो दं नै माय गड नै पाइपआसो होथेदों हाजो दं नै बिथिं माय गड बेनिफ्राय नै थब्ल' बिबार दंमोन ओरै फुख्रि बिथिं नायबा नुगोन आरो माय गड भिउफ्रा बेफोरखौसो होनो आयौ सारिदिगिंना वाव नायनो हागोन ओरैबायदि भिउ पइन्ट माय गड नै ओरैहाय दंलाजोबोलै बुंनोनो नांला आरो माने बेफोरबायदि जायगायाव फैनानै बिराद टाइम स्पेन्ड खालामनो मोजां मोनो आङो
माने गोबाव थासैमोन बेरायो जेरावबो थाङैया ओरैनो एसे बेस्थ' जानानै थाबाय खामानिफ्राव लेबार मावलाबायो माथो बुंबावनो गरिब जिबनना नोंथांमोनाबो इउटुबफ्रावबो सापर्ट खालामा डलारखौनो मोना डलारनि मोखांखौ नुबा नालाय बेफ्राव हाजिरा मावैनो बोराय मोखां जालांबाय आंबो ओमफ्राय मा बुंबावनो आरो फिसा फैया फाग्लासो जोंनाव लंखं मोसालाबायबासो फैयो भिउसफ्रानो जोंनावलाय बाहा भिउस फैनोसै ओरै नाय बेफोरबायदि जायगाखौ नाय बे कनजितामोननि फैला फैथा मोसानायखौलाय मा नायलाबायनांगौ फाग्लासो जागोन नोंसोरो सोरनिबा नांलायलाबायनाय बेखौसो नायो जों नै फ्रेस जायगा देखायो ओरैबायदि मोजां बाबारे मोजां भिडिअखौथ' नाया होनना मिथिखायो बयबो बे भिडिअआव रावनो भिउस फैखाया आं मिथिखागौ नायखाया माने मोजां भिडिअखौ रावबो नायखाया बेफोरबायदि जायगाखौथ' नायखाया फाग्लासो भाइराल जमनायावबा मेगन देला दिलि मेगन गहां जालायनाय जमो भाइरालफोरखौबा नङा होमबा नोंसोर ना मा होनो ओइ ओरै नाय लामा हाबग्रा दंलायबावसो आयौ बाव माबा दंलायबावो नै अ माय गड नै ओरैहाय नै बालाहामा जि गिदिर दिस इज ए प्लेस बालाहामा मा होनोमोनलाय बे जायगा नामा साहारा नै आसरफ्रा माबायाव गगासिनो पाइपआवनो ओद मोजांथ' बै बालाया बा अब्ला दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबसै नामा माने फोजोबसै आङो ओमफ्राय नै बे ग्रिन ओरैबायदि जायगायाव दंफैयोमोन दा नोंथांमोनाथ' नुखाबाय दहायनिफ्रायनो देखायगासिनो आं भिउफोरखौ माबायदि ओरैनो एल' देखायग्राखासो नोंथांमोना मिथिखागौ ओमफ्राय जों दा थांनोसै मोनाबायबो सान्दुं दंनायमोनबा वेदारा सान्दुं जानायमोनबा बिराद बरिया कालारिं जोंजोबगौमोन बे जायगाया दिनै अखा हादोंना वेदारा बारा थिग नङा ओंखायनो बांद्राय ग्रिन नुवासै आरो अब्लाबो नोंथांमोना नायदो आरो सिगांनि बायदि बयबो सापर्ट होफिनदो आङो इउटुबाव फैफिनबाय होनजाबाय आरो ओइ अब्ला दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबसां जाय आंखौ भिडिअ लाबोबाय थाजानो लुगैयो कमेन्ट्स खालामदो लाइक शेयार खालामना होदो बयबो शेयार खालाम गावसिजोब लागायनानै हो बर'जों बर' गावलाय होननायसो जाबाय बे अब्ला बेखिनियानोसै भिडिअआ बावनो फोजोबसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन आरो नोंथांमोना थाब भिडिअ लाबोजानो लुगैयोबा कमेन्ट्स खालामबानो जाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अब्ला दिनैनि भिडिअआ बेयावनो सेस जोब्बाय बाय टाटा थांबाय।